sir जोंनि थाने मा फायमानि गेनि थाने कायसा बेलाय खिना नांगौ माने मेसेज बनांनि मानाव के ताबुत हालाव नों तो खरकसा एडिडि दिसा खने नंगौ कायसा बार जामान जा स्पोर्ट एंड यूथ एफेयर ने नों बार जामान जा के बुस्कानि साल रगो तामो वान समung tong यूथ दोनि बागै निनि थाने तामो वान समung tong तामो प्लेनिंग tong का आपरन के साल यूथ दोनि थाने किसा साइ मान खाय के बेलाय खिरा जोंतो दिगेर से हापन बगते चिनी सिकला चालर बगे कहम वान सोजक तंग तेमु बसखांग नो जों जेहेतु आं थंमुंनि बेदग बार जामान जाबा थंमुं बिसिंति न जेन सिकला चालर न बसखांग तेबो कहम करम तनिबे बसखांग कहम लामो तलांगन चिनी वान सा दङ चिनी बुबाग्रा नायकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम नि गाइडेंस बाय चिनी जतो हापांग नि चिनी जे तांफांरं बिसिंति जों बसखांग कहम वान सोजक दङ ते अमनो सानामु सुंगो ताबु जे चिनी कामे केमा आम सायो चिनी सिकला चालायराव गोबां मानो ताबु जों गामियाव थांनाय नुजाव जों ड्राग्स बाय जे कोबलि दंमाराव गावमा हायरावनो जों कासुइ नारगै जों बसखांगो चिनी यूथ रंनि थिनांनो जों गाहाम गै सनामनान बागै जों खरकसा जों जत आमसे जों बेलेखन माचु बानाय अमा हायगले जों तिरेदि से हापन बहायतिबो जों थमुंनि हापार जों सतनि तुबनान जों साइदबो दङ जों खाखलायो बसखांगो जों दैबो जों खरसा सुबालायमोन बिसितै जों बसखांगो आवै थांमान हिनै दा अमा हायगेनो जों जिनि हापांनि बहायतिबो गोबांमा थमुंनो दै जों तांबतां जाबजाबै दं इनके ताब तो मो तिप्रसा sikla sikli रंनि बागै कैसे मेसेज तिप्रसा sikla sikli थं युरु अबर बेना किरन ताबु फेक मुं के फेक मुं माने बे गुबुल जाक गदाल जाक इनके ड्रग्स हिंदी अल्कोहल हिंदी टैबलेट हिंदी हम बेना केनो गुबुलै दङ फ्यूचर नस्ट दङ बाक्सा केबो के ताबु जे दङ दंनाय बरनो काहाम लामा तबुना बागै बरनो काहाम लामा तै काहाम अब खेला दुला आया के स्पोर्ट नि बिसिंति बनो काहाम लामा तबुना बागै न ताबु मेसेज ना एक बरनो गार्जियन दङ ताबु मेसेज जों अबनो चिनी हापांनि बहायतिबो जों जायतगै दङ जों थमुनि बिसिंति चिनी कामे केमा आम जायो जों awareness खालायनानै ड्रग्स awareness न दिबो तै जों बसखांगो चिनी जे नाहार मुंगो जों चिनी बुबाग्रा दैदुल मुंबाय चिनी बुबाग्रा नायकल फांबाय तै चिनी जत जे नायकलि तंनाय चिनी दिदि से हापांगो बरकबो बेलेखिना चायतंलायजा जों जत थानसे खालाय बसखांगो चिनी दफान बागै गाहाम वान सोलायजा चिनी सिकला चारंगो चिनी दफानि बेकरे बरक गाहाम करन खायै बरंला जों दैदुरि तलांमान होनगै चिनी दफा हामजानाय जों गोसोखौ गानाय आनबायनो जों थानाय जरारबो नन नुगैमान खोना फुटबल थुमन बिसिंतै क्रिकेट थुमन बिसिंतै चिनी सिकला चारंगो जों गाहाम लाबो तबनान बागै जों जायतखा ते बसखांगो जों आम हायगेना जों जायतंना बागै एबा लामा तलांना बागै गाहाम लामा तलांना बागै जों तांबतां जों साबक दं सर कैसा साना थांनाय किसी सा पॉलिटिकल कखनो फाइथांसनाय किसी सारो माने बुबाग्रा तो जबन मसं कैसे विजन डॉक्यूमेंट्स नांजा दफा हामकरायनि बागै इनके और गोबां मानो गामि बुमा बदल रनतै ड्रग अवेयरनेस नि बागै कैंपिंग रो अबर सनामनाय माने अबरले बसखांनि सालले सामो माने तांबतां नाहार जानाय अबरले वान सुम दितो जरना सिंदि तांके वान सुमादा तङ फेबा लामा त मार नांनाय ब्ला हेदबा ना गे लामा स्नाम गांके आवान सुमाना जों हायना स्नामि मानाय आन बागै जरना सिंदि चिन बुबागान पयति दंदि चिन बुबार चिन बागै साक्तारि बेलेखना चायने एकलै बतिनि बिनि जरना खिबे बतिनि चिन बागै तङ बागै सामख्लाय दङ अजर जों जाबु कराक खाय तंनानि चिन बुबार लगिबो जों थाजे तंनि चिन बुबार बागै सुरि तंनानि जों जाहाथे चिन बुबागारनि बिसिंतै चिन दफार जों सालसा गप्लाय गुजु कतरनि जों सिनि जां मान नंथो म लाइ थांनाय सालाव एदिसे हापां फाइमानि यागुलो बेलेखे नंजाय दङ गोबां मा जागाव न अब फुटबल थं बेलेना थंमंनि बिसिंति खायै सिकला थं साकजालाय थंमंनि बिसिंति खाय टुर्नामेन्ट आव खायजागै दङ इनके बसकानि सालाव तो ताव तो फुटबल ने सीजन आव फाइ दंखा
Kamu nemu koroksa sport ni engai koroksa barja edisi apa ni engai. Mungkin neng amun buskang ni salon amun wan sojate. Nah, jeng buskang mau kelai ne, jeng buskang mau kelai ne, abis jeng season mereka jeng kelai ne, jeng jodoh tang pada sam jaga itu, jeng tidir se habun buat jeng carom board, volleyball net, football, cricket bat, stump, ball, jersey, board, amar abu jeng risa kathana jero. Takleh bahaya nahi jeng siapa nahi kan, jeng ripi nahi. Tapi kebang mah cini फातर हासिल थुनान बाय जे फाइनेंशियल असिस्टेंट नाम तंनाय र जों बन बचिन टिडिर से हाबन बयनो जे चुक्तिबो जों रोखा याबा लिमिटेड फानि बिसिं बन चिनि हापांनि बुखाक्तै जों रोखा ते बसखां जराबो जों अमा हागेन जों जम जदि गाहाम करबो तंग हांगे जों चिनि जे सिगला चारन जों थमुन हापर ससे तुबुनान बय जों ते साइड गय तंग एबा जों चाइतकनाय जों चिनि सिगला चारन जों थमुन हापर गाहाम करगे सिनिमु सिनाम लागे ऐसा तक स्थंग তিনি তো টিটি এদিছে হাফাং নেনে খরক নাই ইএম দুইজনা নাবর হরজাখা একে বিদায় হরজাক মানে হেকে আমরানি বিসিনতেই তামা বরন টক কক কসানাই जों खा काहामिया फारो बरनो और तंग बर काहाम सामुं खलायलांका ते आर थाङैबो सिन दफान बगै बर तेब काहाम सामुं खलायनाय जों अमा हागेना जों मिलाय सामुं खलायगोनखाय जों बसकां सिन दफान बगै जों तेब काहाम सामुं खलायमाने tahu je 13 zona MLA je keplay yang itu kan bayi samung kainai ke borong nolai neng kamu message nai borong bahai no hai kha kam ya paro ta hingke agi jeng chini MLA kri furpan jeng khorang keplay ke jeng chirgi phayo chin dofan bagai jeng tabu chin 13 jona MLA man ka jeng tei bu khorang other ke jeng chirgi chin dofan bagai samung khlai manai jeng omoshim nango chini bogra kaham kurung tong thung be naikol phangbai pin tuidul mabai chin dofar sung salsa yok nai